Joto ani media friend no. Aba to joto no ka social media no tabo unai ka sakai program no nai no je chini rajyo ni ba chini hani bubagra bo aron basai sajak je IPF ti no bo ang nimantron rejak ba aro phaina na bro no ka bogja ti bro phailia ahim bosana ke abon tui ta anga se kau poder por chana nai ya haikon no jehetu jora kakha leceng se buin mane bubagran kau nai ya IPF ti bubagran kau nai ya nimantron khaije bu phaiya ro ba ma social media ro na na ti ro ke sajak tomo bangke abo ku kau no masa sinai bro one notice je kaisa political party tikle na nije wansuk lai mane aro jaga bu party IPF tik kari 7 तारिखो जे प्रोग्राम माने अब वन नोटिस नि कोनो पेड बैके जुनो इनविटेशन खाइजो बुक करे स्पेशली जनो लेटर नंके बुबाग्रा पर्सनल बिने आं बुबाग्रा हिसि के लास्ट के बसिका पेज दिसे सोके जे आं अमो बिन बुमु खुका आं बुबाग्रा बुमु खुलिया बिन बुमु सिगि ब फाउंडर टिप्रा मथा हिसि तो आं बाइता ठीक আছে बरिमा बाबा सिसनाय न और जगह काउ जे वन नोटिस ही जे इंग्लैंड उकलको पार्टी IPF tin aro thangai meeting sitting आलोचना खाले जा बा कौगलाम साब जा ओमय करे दितिनो तो जों जे पार्टी IPF tin सिबाय गई जों दाबो वन नोटिस फाइसिना हि जों केबन थानि काउरि जा बुक करे बा भविष्यत जों काउरिग्ला पार्टी IPF ti सिबाय थांका हंकायबा आगेन सिबिनो सिबाय थांकामो सिबाय जागबा ताइ सिबाय याहि नारगे तिनि जराति जों तंगाय जागो पार्टी IPF ti तिप्रालेनि दाबि जति तो आवन बलित जदि Sini kubuin tiri tipralan ni bagai sesuai nanggung ke provision itu masih ini. Tapi pun alucuna sara tahu mungkin niat le. Ke aja gawo tiprasa thangsa sunjoto baksang le silai ni. Kapango wan sobo bai jadi no monco kagu permano to jeng samadan khaira matam cinta সম্ভব ya. To awan bagai jara public ba social media wonno gui je khas mane wan sobo bibino kom ekta kaham haiya bo खासाबै तिब्रासानि बागै खासाबै चिनि दखानि बागै तिनि चिनि हानि बागै जे खासा तंनारो IPF तिरो कौनाया जाया ने वान सुखन तंमाव तो आवन बागै आं चिकनसे तिनि अकाउनो फिराबै मासाका हाइस त आरनि बिसिनो ते बनाइ चिठि रिजाक माने चिठि वताम तं बुबाग्रा तो बुबाग्रा हिसिका बार तिनि पॉलिटिकल पार्टी आं तिनि बुबाग्रा आंनि सांगनो चिठि सिगो नि पर्सनल मे आनि बुंनो मेंशन खाइगो पर्सनल आंनो सिगो ते ब पार्टी प्रेसिडेंट पार्टी IPF नि सिगो आरो जगाव 7 तारिख दे 7 तारिख पोस्टपोन का दे बुफु उंनाय आबो चुनताय सिले पोस्टपोन उनथामानि बुजिन थानि दिनाव जे 7 तारिख जो इनविटेशन रखा और 7 तारिख जों कोनो कारण जों खाइमाले दे स्लाइनि मारिका आबो चिन थानि कोनो इनफरमेशन करै बा एरपरे 7 तारिख परे 27 तारिख कन्फार्म का आरो उंसिनाय आबो चिन थानि कोनो साजाकरै बा सिजाकरै बा चिठि रिजाकरै जों जदिनो खाबाय खबाय ताबो जों तो दल सिबाय याथिक पार्टी IPF ti sibai thanani ko oneki आलोचना खाइना नांगौ अ जगाव जों तखन तिप्रासानि माथाय सुथेन बागै नि जों जदि खा कावै थाना फनो जों ब दैद उनाइसे चिन्थानि कुनो ऑफिशियल इनफरमेशन करि जों बाय थांसिनै जे सिथि निजां माने अब 7 तारिख जे आवनि बागै आं स्वाइसनो साना नांगौ खा तंगैबो खा रुना हंके जराले सिना नांनाय बिले के जरारि सिसे सिया हंके आं थांना ब जागा थांनाय फाय थां ब दिनो थांनाय ब टाइम ब थांनाय बाहायके थांनाय प्रग्राम सिडुल बाहाय खाबो चिन्थानि करि आवनि बागै मइतो जों थांबाय थांबाय बच्चोंनो काइसा चिठि लिखा पर्सनल बाबे पार्टी न आबन बागै जों बेलाय हानबाय ब वन नोटिस खाइका आबन बागै जों बेलाय हानबाय मारि बनो ब खाइतों जों बनि जे खाइबना जों हाया होया जों नांखेबा इन फ्यूचाराव जों मासुक लायनाय हियाबा किन्तु जोंनो बुबाग्रा मते जे ब वाइसा इनफरमेशन गैताय आबो दे पोस्टपोन थाखाय दे सिलाया थाखा हाय दिन तारिख बुफुंखा सिया साया रगैले मनस कत्र बारो काके हाइया हाइके सामने हाइके फाइया हाइके सौया माइरो जाते ताहिंथम आउन बगे आं गयो आगामी दिनो जों जाते आमहाय मिसअन्डारस्टेंडिंग बा सिटिते सागो बा सियाबै सागो बा इच्छाकृत भाबे निजरा बिसिरो पदर पदुं लाइगो आमहाय रखे चाया आम जोंनो खति उनाय जोंनो बुइ मुलैनाय जोंनो बुइ पदर पद सानाय खति जों नांनाय मानथाय सुते दैदि मानाव माइया जोंनो उनाय आउन बगे आं एसे पार्टी IPF प्रेसिडेंट नै যত চিনি তিব্রাহা তিব্রাবাসী বা তিব্রাসা এবং নন তিব্রাসা যদি কাউবরও বুঝিত বড় বুঝিত যে ঘটনা আমাহাইছি তো আবন বাগে जों खा तंगैबो जों थानि कोनो दिनै सिमानि करे चिठि रुजाखा दे जों आबो जों ते साजा बुक्रै जों माने ते डाइरेक्ट थि बुंखा आबो थि साजा करे जों बिनो कारण जों अजागा प्रग्राम जों थांमालिए बा थांग्रामाये आगामी दिनाव तिब्रासानि मानथाय सुथानि बागै जुदि काहाम करे आबन बागे वान सुलायनानै आबो जों प्रस्तुत दं।
ঠিক আছে